दा मोनसे राजनिति भाबे जायफ्रा 18 बोसोर जाबाय बिस्रा भट होनो हानायनि जोंहा गणतन्त्र देश हिसाबै जोंहा मोन्थाय दङ आरो बेखौ गाव गावनो निर्नय खालामनानै गाव गावनो बासिनानै बबे राजनिति हान्जायाव भट होयोब्ला मोजां सरकार जागोन बेखौ बिथांमोना गाव गावनो बासिनानै लानो हानाय बा थांखि लानो हानाय अधिकारा दं। नाथाय जुदि प्रेस मुसाहारि मा होनो एमसिएलए बिथाङा जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ जायफ्रा सोरबा स्टुडेन्ट दाबो स्टुडेन्ट खुनु राजनिति दलजों माने सोमोन्दो गैया दा सोरबाया भटार्सबो जानो हागौ सोरबा भटार्स जायाखैबो जानो हागौ बिसोरखौ जुदि सोङा हवा माबा मोनसे खामानियाव लेंहरनानै फुस्लायनानै जुदि गामसा गानहोनानै पलिटिकेलि खालामनायाथ' बे मोजां जायाखै आंनि नोजोराव मोजां जायाखै मानो होनना बुङोबा स्टुडेन्टफ्रा भबिसतखौ लानानै गावनि भबिसतखौ लानानै गोबां खामानि मावनो गोनां दं आरो स्टुडेन्टआनो जोंनि हारिनि आरो देशनि जिहेतु भबिसत ओंखायनो बिथांमोना राजनिति भाबे गाव गावनो निर्नय खालामनो हानाय गावहानो भटखौ सोरनो होनांगौ बेखौ खालामनो हानाय बिस्रा जिहेतु मोन्थाय दङ नाथाय जर जबस्ति खालामनानै गामसा गानहोलाबाय थानाय बिपिएफनि माला गानहोनायाथ' बे मोजां जायाखै आरो आं बेखौ माने निन्दा खालामो बिदि जुदि खालामदोंबा बे निन्दा खालामथावना आरो सेंग्रा सिख्लानि माने गेजेराव जायफ्रा दिनै जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला बिसोरखौ माने गामि गामि खाना जाहोलाबायनानै थाखा फैसा हरनानै बिसोरनि भबिसतखौ नस्थ' खालामनो नागिरनाय बायदि जोङो बेखौनो बुंनो हायो आरो मानो होनना बुङोबा जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव जुदि बिदि इजि मानि इजि भट बा इजि जिखुनु माने रां रुफानि लब देखायनानै राजनिति सार्थनि थाखाय बाहायनाया बेसेबांखिनि जोंनि थाखाय जुक्ति हंगत जागोन बेसेबांखिनि जोंनि थाखाय बे ग्रहन माने खालामथावना जागोन बेखौ माने रायजो राजाया बिसार खालामगोन आरो